Hello friends, नेप official YouTube channel नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दा जोङो बादारि इको केम्प नायनो थांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। बादारि इको केम्पआ माबादि नै बेयावहाय थालिर बागान दङ लोगोफोर, जि गिदिर नै। बेबायदिनो जोबोर आबाद मावो, लेबु बागान, थालिर बागान। नै जोङो मोनफैबाय बादारि केम्प। इनसाइड द केम्प नोंथांमोना नायदो नै माबादि केम्प सिङाव माबादि साजायनानै दोनदों। बेखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। नै बियो ओंखारग्रा थेंक्स। बेबायदिनो बेराफोरखौबो नै जोबोद मोजां कालारफोरजों साजायनानै दोनदों। नै न'आ मिडलाव माबादि लुदों नोंथांमोनाबो नायदो नै जोबोद समायना, एखेबारे समायना। नायफैयोब्ला नोंथांमोनाबो नुगोन नै बियो जिरायसालि। दावबायारिफ्रा फैयोब्ला मेंनानै फैयोब्ला बेयाव रेस्ट लाफैनो हागोन। दै बायदिसिना बिथांमोनानो होयो। नै माबायदि फुलफोर गायनानै दोनदों। नै नायदो लोगोफोर, मिडलाव मोजांथार लामाफोर बानायनानै दोनदों नै। इनसाइड द केम्प एकदमबारे लेबु बागानफोर दङ आरो बेबायदिनो सोमखोर समायना नुयो नै। नै माबायदि साजायदों नै बेफोरो न'सा। दावबायारिफोर माबाफोर प्रब्लेम बेबायदिनो थांफिननो उसुबिदाफोर जायोब्ला नै थालांनो हागोन। दावबायारिफोर थाफैग्रा न'। नै माबायदि नायनानै ला नै बेयावनो थालांनो हागोन। बेनिफ्रायनो मानासाव थांनो हागोन आरो लोगोफोर, जायफ्रा मानास नेसनेल पार्कआव बेरायहैगोन बिसोरो नै आइ लाभ मानास, नै बे वाच टावार, बेयाव गाखोनानै बै मानासखौ नाहरनो हागोन नै। नै लेबु बागानफ्रा नै फिथाइ दंसोगारोलै लोगोफोर नै जिरायग्रा। नायनानै लादो नै लोगोफोर माबायदि बादारि इको केम्प, जोबोद समायना। हेप्पिल'लै लोगोफोर नै। नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन। दा जोङो थांफिननोसै लोगोफोर।